हेल' लोगोफोर नै आं बे गामि गामि फानफैलाबायनाय सौखा माबा फांखा माबा माबि कुलार बिदि फानलाबायनायखौ आं लाखिदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं लाखिनाय गोबाव जाबायानो, ओमफ्राय नै दिनैसो दासो इउज खालामनो नागिरदों। बोसोरसे बारबाय आरो आं लाखिना दोननाया बिदिनो। ओमफ्राय मा होनो नन स्टिक ना मा होनो बेफोरबायदिनि बुस्थुबो दंगाजोबोमोन बिराद बुरजानो बेलाय बेफोर नैबे गेस सौखानि बै कुलार ओमफ्राय बै माबा माबि दंलाबायोमोन आरोना मा होनो फिल्टारफोर। ओमफ्राय आं बाहायाखै मोनसेबो दोनथ'दोंमोन, नै दिनैसो बाहायनायबाय आरोना। बेयावनो थांना नायलांदों माबायदि आं देखायनोसै। नैबेलाय आं फिटिं खालामखांनानै बसायबाय आरोना। आं हायावसो संनानै जायो बिदिनो गाहायाव जाबाय सौखा। खिन्थु मोजां नङा दे लोगोफोर, दा लाखिखा। गामियाव बिसोरो दैबाय हैयो माबा लटारि बादि माबा मा होनो स्क्रेच खालामलायनानै। सोरबाफोर लाखिनो नागिरदोंबा दा लाखि आरोना लोगोफोर। बे भिडिअखौ नुदोंबा मोजां नङा, गासिबो दुप्लिकेट जोब। सिंनि माला नैबे सायावल' मार्बलनि मोजां देखायदों, ओमफ्राय नैबे बे सिंथिंजायनिया एकदमबारे दुनियानि दुप्लिकेट। फाथ्ला फाथ्ला थिंजों आथा होनाय स्क्रुब मारि जाबलाजोबनायसो, मोजां नङा। आं ट्राइ खालामनो होननानै लाखिनायदोंमोन आरोना। नोंथांमोना लाखिनो नाङा, आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरबाय आरोना। फैसाल' लाना थाङो बिसोरो ओरैनो। ओमफ्राय नैबे मोनसे मोननै बेलाय बेबो लरग' थरग'जोब बांसिनानो, स्क्रुब मारि थ्रेड दानलाजोबनायसो। आं ट्राइ खालामनो होननानै लाखिनायदोंमोन आरोना, टेस्ट खालामनायनो होननानै। नायनायावलाय मोजां नुयो। ओमफ्राय नैबे कुलारा एसे मोजां, गाज्रि नङा कुलारा। ओमफ्राय नैबेलाय नैबे मिल्टननिया नङा दे, नैबे गाहायनि मोनसेयासो, नैबे गाहायनियासो बेबो। फिल्टारमोन बेबो प्लास्टिकनि। नैबे गेस सौखानि बाकस जाहैबाय। आरो कुलारखौ देखायनो थांगासिनो नोंथांमोननो। नैबेलाय कुलारा बेनो आरोना लोगोफोर। कुलारा गाज्रि नङा नंनाया। बेलाय फिसा आं नै दासो बाहायदों आरोना, बोसोरसे ओरैनो थानाय जाबाय। ओरैनो जेब्ला लाखियो अब्ला नायनानैल' दोनजोबदोंमोन, टेस्ट खालामनानैल' एसेल'। नैबे फांखा माबा कुलारखौ टेस्ट खालामना दोनदोंमोन आरोना। कुलारा थिगैनो दङ, बाखि नैबे माबाफ्रासो थिग नङा आरोना। खिन्थु गामि गामि थगायना फानहैथारो आरो बिसोरो। नोंथांमोना सोरबाफोर लाखिनो सानदोंबा लाखिनो नाङा आरोना लोगोफोर। एकदमबारे मोजां नंखाथारा। नै एकदम दुप्लिकेटखा, सायावल' बिराद स्टाइल दामि नुयो बे बुस्थुआ। बे बुस्थुआ सायावल' बिराद मोजां दामि आरोना, मार्बलनि। सुरिया क्रिस्टेल कम्पानिनि। आं लाखिदोंमोन, मोजां नङा। थारमाने आं ट्राइ खालामनायदोंमोन आरोना, मोजां ना गाज्रि। जुदि मोजांबाथ' उनाव दखानफ्रावबो बायनो हायो नालाय बे बुस्थुखौ। सोरबाफोर गामि गामि फाननायखौ लाखिनो नागिरदोंबा दा लाखिथार दे लोगोफोर, एकदमबारे जिबनावबो दा लाखि। हायोबा होसोहर लावथि लानानै, मोजां नङा। बे भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थारमाने आङो ट्राइ खालामनो होननानै लाखिदोंमोन, आं गोसो जानानैसो लाखिखादों आरोना लोगोफोर। 6,500 लांदों आंनिफ्राय बिसोरो, सरि 6,000। 6,000आव मथा मथि हिसाब खालामोबा ओरैनो 500 थाखासो लस जानाय बादि जाहैयो आरो। बे गासिबो बुस्थुखौ हिसाब खालामबा प्लास खालामबा बिसोरनि दामखौ। आं ट्राइ खालामनो होननानै गोसो जाना लाखिखादों। जुदि नेक्स्टआव सोरबाफोर लाखिनो सानदोंबा बे भिडिअखौ नुनानै एकदमबारे दा लाखिथारलै लोगोफोर। भिडिअखौ नुदोंबा दा लाखिथार, एकदमबारे मोजां नङा। जास्ट नैबे कुलाराल' एसे मोजां आरो।
बाखि दस्रा मोनसे मोजां बुस्थु होआखै बिसोरो। ओंखायनो आं खावलायदों लोगोफोर सोरबाफोर लाखिनो नागिरदोंबा मोजां मोजां गोदै गोदै खोथा बुंनानै बुरखायदोंबा लावथि लानानै आरो होसो। ओमफ्राय बे सौखाखौ गेस सौखाखौ बेलथायनानै नाय नोंसोर बिसास खालामाबा खुलिजोबनानै एकदम थिं गोबा गोबा ब्लेड बायदि थिं गोबा गोबा स्क्रु मारिजोबनाय स्क्रु ओमफ्राय थ्रेड दानजोबनाय आरो ना लरग' मोनसेबो फिटिं जानो नागिरा। आं फुरा एडजास्ट खालामबाय आरो ना नारखे नुरखेबाबो थुखे थुखाजोंबाबो सालायनायनो होननानै। होमबा बेखिनियानोमोन ना लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय।